प्रेज द लर्ड जय मासिकि गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसुनि मुङै नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। जोङो दिनै इसोरनि गाहाम रावखौ सोलोंगोन। लुकासनि 6:40 सिरिनिफ्राय आरो लोगोसे नायबावगोन जाकबनि 4:2-3 सिरिसिम। बेवहाय बेबादि लिरदों, लुकासआवहाय 6:42 सिरियावहाय बेबादि लिरदों, नोंसोर अफोरबो होननानै आंखौ लिङो, नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा। दिनै बुहुमाव गोबांथार मानसिफ्रा अफोरबो होननानै गाबज्रिग्रा ओंखारबाय। गोबांथार सुबुंफ्रा दिनै फोरबो जिसुखौ गावनि खुगाजों सालायफोरजोंल' सिबिग्रा दिनै बुहुमाव ओंखारबाय। गिर्जायाव थाङो, फैयो, गोलाव आरज खालामो, नाथाय बिथांमोननि आरजआ, बिथांमोननि गिर्जायाव थांनाया, बिथांमोननि मावनाया मानो थाखाय बिथाइ थायाखै? दिनै बोसोना जोंनो रोखायै फोरमायदों। जाकब 4:2-3 सिरियाव बेबादि लिरदों, नोंसोरो लुबैयो आरो नोंसोरहा गैया, नोंसोरो सिथारो आरो मेगन सायो आरो नोंसोरो मोननो हाया, नोंसोरो नांज्लायो आरो दावहा नाङो आरो नोंसोरो इसोरनियाव बियैखाय नोंसोरहा गैया। नोंसोरो बियो आरो मोना, मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि। नोंसोरो बिखौ नोंसोरनि रंजानायनि लुबैनायफोराव बाहायनाय बादि। प्रेज द लर्ड। दिनै जोंखौ बोसोना बुंदों, जोंनि मावनायफ्रा इसोरनि बादि नङा। जोङो फोरबोखौ खुगाजोंल' अफोरबो होननानै गाबज्रियो। दिनै जोंनि मावनायफ्रा इसोरनि थिननाय बादि जायाखै। दिनै जोङो गाव गावनि मावनायफोरखौ बिजिरनो नांसिगौ। बाइबेलनि बोसोन बायदि थाबायोब्लासो जोङो जिउआव रंजानायखौ मोननो हागोन। जोंनि आरजआ इसोरजों खोनासंजागोन। जुदि जोङो गिर्जायाव थाङो, फैयो, लोगोनो जोङो सोरखौबा रायखुमायो, सोरखौबा नेवसियो, सोरखौबा मुगैयो, बेफोरबायदिजों दिनै जों इसोरनि अननायखौ मोननाय नङा। बेनिखायनो बेवहाय बुंदों, लुकासनि 6:42 सिरियावहाय बेबादि बुंदों रोखायै, नोंसोर अफोरबो होननानै आंखौ लिङो, नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा। दिनैनि फोथायारिफ्रा रावबो खोनासङाखै। दिनै गासैबो नङाब्लाबो गोबां सुबुंफ्रानो दिनै खोनासङाखै। दिनै बोसोनाव बुंदों, जिनाहारि दाखालाम, सिखाव दाखाव, मानसि दा सिथार, गुबुननि मुवाफोरखौ दा लोबै, गुबुननि नंखाय साखि दा गसं, जिनाहारि दाखालाम। दिनै जोंनि खृष्टान सुबुंफोरा बेफोरखौ मानिनो हादोंना? मानिनो हायाखै। बेनिखायनो जोङो मोना इसोरनिफ्राय मोननो गोनां बोरखौ। बेनिखायनो जोङो इसोरनि बोसोन बादि सोलिनो नांगौ। अनजाग्रा लोगोफोर, दिनैनि बुहुमाव थांनानै थानो थाखाय इसोरनि अननायखौ नांगौ। दिनै संसारा मा जादों, मा लोंदों, जोङो बेफोरजों सोमोन्दो लायालाबानो दिनैनिफ्राय नोंथांमोना इसोरनि अननायाव था, जेब्लाबो आरजजों नांथाब। आरजखौ गावनि जिउनि दैदेनगिरि हिसाबै नोङो आथिंनि देम्फुफोर बादि बाहाय, मेगननि नुसारग्रा देम्फुफोर बादि बाहाय, बेसो नोंखौ सोरां होनो हागोन। जोङो दिनै गुस्थि सालायफोरजोंल' इसोरखौ अफोरबो होननानै गाबज्रियोब्ला जों इसोरनिफ्राय माबोरै अननायखौ मोनगोन, माबोरै आशीर्बादखौ मोनगोन, इसोरनिफ्राय माबोरै मोजां मावजानो जोङो लुबैगोन। जोङो इसोरनि थिननायखौनो लायाखैब्ला, जायखौ दा जाहोनो बेखौसो जायोब्ला, जायखौ दा लोंहोनो बेखौसो लोङोब्ला, जायखौ दा मावहोनो बेखौसो मावोब्ला, दिनै इसोरनिफ्राय माबादि बोरखौ नोंथाङा मोनजानो लुगैयो? अनजाग्रा लोगोफोर, बोसोना बुंदों, नोंसोरो सिगां इसोरनि रायजोखौ नागिर, बिनि उनावसो नोंसोरो गोजोननायखौ, संसारनि गोजोननायखौ नागिर। दिनै जों इसोरनि बोसोनखौनो मानिनो हायाखैब्ला जोङो जिउआव माबोरै रंजानानै थानो हागोन? दिनै गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा माबादि जादों? दिनै सोरबा जोहोलावा सोरबा सिख्लानि अननाय मोननो नागिरदों, सोरबा सिख्लाया दिनै सासे जोहोलावनि अननाय मोनैनि थाखाय खुद्रि गाबदों,
दिनै गावखौ फोजोबनानै लानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जों बेबादि गाबनायजों, बेबादि गोसोआव दुखु मोननायजों, गोसो गाबखांनायजों जुदि जों इसोरनि अननायखौ नागिरोब्ला निस्सय इसोरा नोंनि जिउआव गोजोननायखौ लाबोगोन। नोंनो समायना सिंग्रि नागिरनानै होगोन, समायना जोहोलाव नागिरनानै होगोन। दिनै गासैखौबो मावनांगौआ इसोरनि आखायाव नोंथाङा गथायनो नांगोन। अब्लासो जों इसोरनिफ्राय नंगुबै आशीर्बादखौ मोननो हागोन। दिनै जों गावनि गोसो बायदि हाबा मावनायजों दिनै गावनि जिउआव थांनानै थानायाव गोजोनखौ मोननो हास्थायोब्ला बियो माब्लाबाबो जाफुंनाय नङा। दिनै गासैबो मावनांगौआ, जोंनि लाइफनि गासैबो थांखिफ्रा इसोरनि आखायावसो। इसोरा मावाब्ला जों मालाबाबो साक्सेस जानो हाया।